सोरबा हौवाया गावनि हिन्जावनि गाइखेरखौ लोङोब्ला मा मुलाम्फा जायो एबा मा खहा जायो? जुदि नोंथांमोनाबो सोरबा हिन्जावनि एबा गावनि हिन्जावनि गाइखेरखौ लोंगोन होननानै सानदोंब्ला अन्नानै नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाब्लानो जाबाय। अब्लानियासो नोंथांमोना मिन्थिगोन। भिडिअखौ आबुं नायजोबाब्ला नोंथांमोना फुरा गियानखौ मोननाय नङा। जुदि फुरा गियानखौ मोनाब्ला बेयो नोंथांमोननि थाखायनो जोबोर गाज्रि बाथ्रा जाहैगोन। मानोना नोंथांमोना आबुङै मिन्थिनाय नङादि जोङो मा खालामनांगौ एबा मा खालामनो नाङा। फैदो अब्ला जोङो दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। भिडिअखौ जागायनायनि आगोलाव आं नोंथांमोनखौ गुरैयै खावलायनो सानोदि जाय बिथांमोना 18 बोसोर जायाखै अब्ला नोंथांमोना नैबे भिडिअनिफ्राय जानगाराव थाब्लानो जाबाय। लोगोसे जोङो नैबे भिडिअखौ खालि सोलोंथाइनि थाखायल'सो बानायनाय जादों, गुबुन गाज्रि खामानिनि थाखाय नङा। फैदो अब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। हिन्जावफोरनि गाइखेरखौ उन्दै गथ'फोरनि थाखायनो बानायनाय जाखादों। बेखौ गिदिर मानसिफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। उन्दै गथ'फोरा पौष्टिक गोनां आहार एबा निउट्रिसन गोनां गाइखेरखौ बिथांमोननो थाखाय जोबोद गोनांथि जायो। जायनि जाहोनाव बेखौ नेचारेलानो एबा मिथिंगायानो बिथां आइजोमोननो देहायाव होदों। दायो सोंथिया जाबाय बेनोदि मा हौवा मानसिफोरा बिथां आइजोफोरनि गाइखेरखौ लोंनो हायो नामा? फिननाया जाहैबाय हायो, हौवा मानसिफोराबो लोंनो हायो। नाथाय बेफोर भिटामिन आरो निउट्रिसनफोरा जों गेदेर मानसिफोरनि थाखाय एसेबां लाब गोनां नङा जेसेबांखि उन्दै गथ'फोरनि थाखाय। नाथाय लोगोफोर, जोङो आइजोफोरनि गाइखेरखौ लोङोब्ला बेजों जोंनि मोजां मोनलायनाय आरो अनज्लायनाया साबसिन जाहैयो। जोङो गावनि हिन्जावखौ नागारनो हायै आरो हिन्जावाबो गावनि हौवाखौ नागारनो हायै बायदि मोजां मोनज्लायनाया सोमजियो। बेफोरो जाबाय गावसोरनि सायाव सोनारो। बेखौ जोङो लोंनोबो हायो एबा जोङो लोङालासेनोबो गावनि मोजां मोनज्लायनायखौ साबसिन खालामनो हायो। नाथाय गुबै बाथ्राया बेनो जाहैबायदि हिन्जावफोरनियाव माबाफोर गेदेर बेराम एबा सन्देरग्रा बेराम थायोब्ला बेफोरो जों हौवानियाव सन्देरनो हागौ। बेवहाय मोनसे सोंथि सोमजियोदि मा अब्ला गथ'फोरनावबो बेफोरबायदि बेरामा सन्देरनो हागौ नामा? नंगौ लोगोफोर, बेफोरबायदि बेरामा गथ'फोरनाव सन्देरनो हागौ, नाथाय एसेबां गेदेर बाथ्रा नङा। भिडिअनि जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानोदि जाय बिथांमोना हिन्जावफोरनि गाइखेरखौ लोङो बिथांमोना आथोन गेलेनायाव मजा लानो थाखाय बा आथोन गेलेनायखौ इन्टारेस्टिं खालामनो थाखाय गाइखेरखौ लोङो। जुदि बेखौ बांद्राय लोङोब्ला बे गाइखेरा उन्दै गथ'फोरनि थाखाय निउट्रिसन गोनां जाहैया एबा जेबो मुलाम्फा गैयै जाहैयो। जायनि जाहोनाव बिथां गथ'मोननाव गोबां प्रब्लेम्सफोर जानो हागौ एबा नांगौ बायदि आहारखौ मोननाय नङा। लोगोफोर, नोंथांमोनाबो गावनि हिन्जावनि गाइखेर लोङोब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै येस लिरना होब्लानो जाबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। जुदि माबाफोर सोंनो गोनां दंबा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। लोगोसे भिडिअखौ मोनसे लाइक होनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अल नटिफिकेसनखौ अन खालामना लाब्लानो जाबाय। मानोना नेक्स्ट उनफोरावबो बेफोरबायदि इम्परटेन्ट बाथ्राफोरनि सोमोन्दै भिडिअ बानायोब्ला नोंथांमोननियाव फार्स्टआवनो सहैगोन। अब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।